Hello everyone, खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खनसे बरायबावबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। ओमफ्रायहाय जोङो दिनैहाय औवा मेवाइजों ओमफ्राय दाउ बेदर संनो नागिरदों लोगोफोर, नायलांदो जोबजासिम। आं सङा, नानि संगोन आंनि बिबनां। नायलांबाय था लोगोफोर जोबजासे, आं बेखौनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामलांनो सानदों आरोखि। ओमफ्राय आरो जितु नोंथांमोना आंनि चेनेलाव जितु गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामनानै होलांदो आरो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट खालामबानो जाबाय लोगोफोर। औवा मेवाया बेनो लोगोफोर, बेजोंनो संगोन दाउ बेदरखौ। ओमफ्राय नै दाउ बेदरा सुनानै लाखाबाय। थावाबो दुंबाय लोगोफोर, ओमफ्राय दा गिबियावनो हरसिगोन पाँचफोरन, ओमफ्रायहाय दा हरसिगोन पियाज। अब्ला नायलांबाय थादो लोगोफोर, भिडिअखौहाय जोबजासिम नायलां। मोनबायानो लोगोफोर दाउ बेदरजों मेवाइजों संनाया। ओमफ्राय दा संगोन नाफामजों खार'खान्दाय बिबार। नायलांबानो जाबाय लोगोफोर। खार'खान्दायजों नाफामजों संनायखौ आङो फुल भिडिअ लानो हायाखिसै लोगोफोर, ससेल' देखायनो हाबाय आङो। ओमफ्राय दा बेबो मोनबायानो, अब्ला जानायनि लाहार फाहार खालामनोसै। अब्ला दिनैनि थाखाय एसेनोसै लोगोफोर। आंनि भिडिअखौ जितु नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामनानै होदो आरो सेराव थानाय बेल आइकनखौबो थुनानै होब्लानो जाबाय। नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनसिगोन लोगोफोर। बाय बाय।